दिनै गलाघाट जिल्लानि नैबे तेलिसालाव श्री श्री लोक्षि फुजा फालिथाय आफाद बे फालिथाय आफादा 53थि खुंगा 53थि लोक्षि फुजाखौ फालिनो थाखाय थामथिम जाबाय। दान्दिसे सिगाङाव बे गाहाय मन्दिरनि लांगोना बेखेवनाय आरो बिमा माइनाव श्री श्री लोक्षि बिथांखौ फज'नायनि हाबाफारि बे जानानै थांबाय। दा दान्दिसे समनि उनाव बिनि जि जथा रिटिनिटि भाबे जि मोनसे फुजा पार्बन बेयो सोलिसिगोन आरो बेखौनो जागायनो थाखाय गलकपुर गामिनि आर'ज हान्जा बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैदों। दा जोबोद गोजामसिन जोंनि नैबे गलाघाट जिल्लायाव बर'फोरनि नैबे तेलिसालाव बेयाव बेखौ सिगां 53थि बोसोरखौ बेयाव खुंलांबाय। दा देग्लाय 54थि खुंगा नैबे जिनिखि फालिथाय बेयो दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन सानब्रैनि हाबाफारिखौ लानानै। दा बियो नैबे ओनसोलनि थाखाय बियो मोनसे फुजा फोरबोल' नङा, बा बियो लोक्षि फुजाजों सोमोन्दो लाखिनानै जि मोनसे मेला बेल' नङा। बे ओनसोलनि मानसिफोरनि थाखाय बियो मोनसे हार्ट इमोसन, जोंनि आबेग अनुभुति गासिबो बेयाव जड़ित जानानै दङ। आरो बे लोक्षि फुजायानो जोंनि नैबे ओनसोलनि बर'फोरनि थामोनथा, बर'फोरनि जिथु आब्रुथि बा बर'फोरनि जि मोनसे डिसिप्लिन, दा बेखौ माने गुबुन हारिनि गेजेराव बेखौ जों मिन्थिहोनायाव गोबां मदद खालामबोदों। गुबुन जायगायाव जेरैबायदि नैबे लोक्षि फुजाखौ फालियो बा दुर्गा फुजाफोरखौ फालियो, बेनिख्रुइ बे एसे एख'थायै बेयाव फालिनाय जायो। दा बिनि गुबै बाथ्राफोरखौ जों नायदों कि बेयाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो मावख' दङ। दा बेयाव जिखुनु ल' एन्ड अर्डार सिटुवेसना एनि टाइम जानो बेयाव चान्सनि बारा बहुद खम चान्स थायो। आरो जायोब्लाबो बेखौ थाबैनो जोङो बेयाव बेखौ सुस्रांनायनि जि माखासे राहा लामा बेखौ सिगांनिफ्रायनो एबसुआबो बिबान लाबोदों। आरो बिनि जि फालिथाय आफाद, बे फालिथाय आफादा मोनफ्रोमबो गामिनि जोंना दैदेनगिरि बिथांमोनानो बेयाव बाहागो लायो हिसाबै जोबोद बियो माने डिसिप्लिननि गेजेरजों, आब्रुथिनि गेजेरजों बेखौ बारहोलांनायखौ जों नुबोदों। आरो देग्लायबो सानब्रैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फालिथाय आफादा बेखौनो माने नोजोर बोनानै बेयाव फालिनो थाखाय सिगांदों। आफादगिरि हेमन्त बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि पिताम्बर ब्रह्म बिथांमोना जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजों रायजो राजाखौ लाफानानै बेखौ देग्लायबो खुंनायनि बिबानखौ बिथांमोना आजावनानै दङ। दा जों मिजिंथिदों देग्लायनि नैबे सानब्रैनि जि मेहेरगोनां हाबाफारि जोंनि लोक्षि फुजा फालिनायजों लोगोसे गोबां बेयाव माने गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेयाव बेफार फालांगि खालामनो थाखाय फैयो। गुवाहाटीनिबो फैयो, धुबुरीनि फैयो, नगाव, मरिगाव, जरहाट, शिबसागर, बेनि अनगायैबो बरपेटानि, बेबादि गुवाहाटीनिबो एकदम सिगांनि जों हुवालकुसि, बिदि पाटासारकुसि, बेनिफ्रायबो बेयाव जोंहा फालांगि खालामनो फैनायखौ जों बेयाव नुयो। दा बेनो बेखौ फोरमान खालामो जे तेलिसालनि नैबे श्री श्री लोक्षि फुजा, बे लोक्षि फुजाया दिनै बे सिसुपानिनिल' जाना थायाखै, गलाघाट जिल्लानिल' जाना थायाखै, बियो गासै आसामनिनो मोनसे बिराद मुंदांखा मोनसे फुजाथिलि हिसाबै बे दिनैनि दिनाव बा दिनैनि सानाव बियो बयजोंबो मिथिजानाय मोनसे फुजाथिलि जानानै दङ। सिसुपानि रायजोआरि श्री श्री लोक्षि फुजा 53थि बे लोक्षि फुजाखौ जों दिनैनिफ्राय जागायदों। सिसुपानिनि गोजामसिन लोक्षि फुजा जोङो 1969 मायथाइनि फ्राय आराम्भ खालामनानै दिनैसिम जों बेखौ फालिबोबाय थादों। गोदो गोदाय सिगांनि दैदेनगिरिफोरनि जि बिहोमा आरो बिथांमोननि जि सिन्था सरसा आरो बर'नि बे ओनसोलाव रायजो जाफैनाय मानगोनां आगोलनि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा गायसननानै गालांनाय लोक्षि फुजाखौ जोङो दिनै एसे गाबोन एसे फेहेरनानै दिनैनि महर मोनफैदों होननानै बुंनांगोन। जोङो प्रत्येक बोसोर जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बे लोक्षि फुजाखौ खुङो। दिनै सेथि सान 28, 29, 30 आरो 31 अक्ट'बर 2023 जोङो बे सानब्रैनि हाबाफारिजों जोङो खुंदों। गिबि सान हिसाबै दिनै 28 अक्ट'आव जोङो गोबां हाबाफारिफोर जोंहा थायोबाबो बे सानाव जोङो खुनु गुबुन हाबाफारि लाया। दिनैनि सानाव बिमा माइनावनि मुसुखा फज'नाय आरो बे मुसुखायाव बिबार बावनाय आरो बिथांनि नामै जि नाम कीर्तन एबा आर'ज बेयो दिनै सानसे सोलियो। जोङो इतिमध्ये 6 बाजियाव जोङो बेखौ जागायदों आरो बियो फ्राय 12 बाजिसिम दिनै सोलिबाय थागोन। गाबोन फुंनि 7 बाजिनाय लोगो लोगो बिमा माइनावनि बिबार बावनायनिफ्राय फिन प्रग्रामा जागायफिनगोन। गाबोनबो गोबां आर'ज हान्जाफोर जोंहा फैगोन। आर'ज हान्जाफ्रा आर'जआव बाहागो लागोन
मोनाबिलियाव जोङो हारिमु बादायलायनाय हाबाफारि जोङो प्रत्येक बोसोर लायो। एबारबो जोङो हारिमु बादायलायनाय लादों। मोसानाय बादायलायनाया गाबोननिफ्राय जागायगोन। 29 अक्ट'आवबो बे एखे हारिमु बादायलायनाया जागोन आरो बे खालि जोंहा माखासे देंखो रोजाबगिरिबो फैगोन। 31 अक्ट'आव जोंहा सासे देंखोगिरि निकिता बर' बिथांखौ जों हांख्रायना लाबोदों। बिथाङा देंखो रोजाबगोन। जोंनाव देग्लाय फ्राय 200निबो बारा स्टलफोर जोंनाव फैदों। बेनि अनगायै मोनसे एक्सप' दङ आरो आनन्द मेला मोनसे दङ। बिथांमोनहा खोब रंगिना संगिनायै एबार हाबाफारिफोरखौ बिथांमोनहाबो दावखोबाय थादों, जागायदों। जोङो खोब आसाबादि जे देग्लायनि जि लोक्षि फुजा बियो मोजाङै मोजां बारलांगोन आरो जोङो गासैबो रायजो राजाखौ खावलायनो लुबैगोन जिहेथु जोङो नैबे लोक्षि फुजाखौ खुनु हारि माहारि धोरोम बोरोन बासियालासे जोङो खुंबोबाय थायो। जोंनाव एबारनि जि मुसुखा होनाय दान होगिरि बिथाङा बखाघाटनि, बिथाङा तिलक दास। थिग बे रोखोमै जोंनि खाथि खाला थानाय नेपालिनि, आदिबासिनि, आहम, सुतिया, बर' गासैबो लोगो नांनानै जोङो बे फुजाखौ खुङो। बेयाव ब्रह्म धोरोमनि बर'फोर दङ, ख्रिस्टान धोरोमनि बर'फोर दङ, बाथौ धोरोमनि बर'फोर दङ आरो गुबुन गुबुन जाथिफोर जायफ्रा गुबुन गुबुन धोरोमाव थानाय बिथांमोनहाबो बयबो हेफाजाब होनानै जोङो नैबे फुजाखौ खुङो। दिनैनि थारिखआव बुंनो थाङोबा नैबे फुजाया अबेबा मोनसे धोरोमारिफोरनि फुजा बेबायदि हिसाबै जानानै गैया। बे जोंनि सिसुपानि ओनसोलनि मोनसे रायजो राजाफोरनि गोसो सिङाव मोनसे जायगा मोननाय